गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बराय लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों मेथ्सनि माखासे गोनांथार सोंलुफोर आसाम पुलिस आरो जायखिजाया साख्रिनि आनजादफोरावनो फैथावना मेथ्सनि सोंलुफोरखौ लाबोनाय जादों। दा बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दिनैनि कुइसनफोरा जागोन स्क्वायर रुट एन्ड किउब रुट एबा बर्ग रोदा आरो गन रोदानि सायाव। बेबायदि बर्ग रोदा आरो गन रोदा दिहुननायाबो माखासे साख्रिफोराव जोङो फैनायखौ नुयो। बेखायनो नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय। दा बाहाय बाव ओंखारदों नै स्क्वायर रुट एन्ड किउब रुट माने बर्ग रोदा आरो गन रोदा। दा जोङो बाहाय बर्ग रोदा होननाय लोगो लोगो जों माखौ बुजिगोन आरो गन रोदा होननाय लोगो लोगो माखौ बुजियो जों बेखौ मिथिनांगोन। बाहाय बर्ग रोदा होननाय लोगो लोगो माने एग्जाम्पल हिसाबै मोनसे होनो आङो, जेनेबा एग्जाम्पल हिसाबै दाइननि सानजाबगिरिफोरा मा मा दङ? दाइननि सानजाबगिरिफोरा दङ जाहैबाय 4 सानजाब 4 दाइन माने एखे अनजिमाजों सानजाबनानै मोननाय बे अनजिमाया जाहैगोन बर्ग अनजिमा आरो एखे अनजिमा जाय सानजाबदों बे सानजाबगिरिफोरानो जाहैगोन बर्ग रोदा होननानै बुंगोन आरो। बेखौ ओरैबायदि होनो हागौ कुइसनाव √8 नि बेबायदि थानो हागौ। होमबा बिनि बर्ग रोदाखौ दिहुननांगोन आरो बिनि बर्ग रोदाया मा जागोन? 4 जागोन। दा गन रोदा होनोब्ला मा बुजिगोन? दाना एग्जाम्पल हिसाबै 2 2 मोनथाम सानजाबनानै नायनो 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 8 होमबा 8 जाहैबाय। नै 2 2 मोनथाम सानजाबबा मा जायो? 8 जायो। होमबा बाहाय जोङो 8 नि जुदि गन रोदा दिहुननांगौ जायोब्ला बाहाय गन रोदा दिहुननांगौबा जायोबा मा जागोननो? 2 जागोन। मानोना 2 2 मोनथाम सानजाबोबा मा जायोनो? 8 जायो। बेखायनो 8 नि गन रोदाया मा होनोबा मा जागोन? 2 जागोन बेबायदि। दा बाहाय कुइसन नाम्बार 1 आव दङ नै x टु द पावार 16 नि बर्ग रोदाया मा होननानै सोंदों। माने x टु द पावार 16 नि बर्ग रोदाखौ दिहुननांगौ आरो। होमबा x आथ' x थाबाय, बेखौ x आनो थाबाय। दाना 16 नि बर्ग रोदाया मा? दहायनो ओंखारदों 16 नि बर्ग रोदाया मा जागोन? दाना 16 नि एखे अनजिमा सानजाबगिरिफोरा मा जागोन? जेनेबा एग्जाम्पल हिसाबै 4 सानजाब 4 मा जागोन बेयो? 4 सानजाब 4 16 जागोन। होमबा बे 16 नि बर्ग रोदाया मा जागोन? नैबे 4 आनो जासिगोन आरो। दा 4 आनो बिनि बर्ग रोदा जायोबा मा जागोन? x टु द पावार 4 जासिगोन। होमबा बिनि फिननाया मा जागोन? x टु द पावार 4। जोबोद गोरलै कुइसन बियो। दा बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए। अपसन ए आ जासिगोन बिनि थार फिननाय। दाना कुइसन नाम्बार 2 दङ √72 नि माना जागोन होननानै सोंदों। माने √72 एबा 72 नि मानखौ दिहुननांगौ आरो। दा बाहाय 72 आ जोंना बर्ग अनजिमा नंगौना नङा? डाइरेक्ट जोङो नायोबा नुयो 72 आ मोनसे आबुं बर्ग अनजिमा नङा। अब्लाबो बिनि बर्ग रोदाखौ जोङो दिहुननो हायो। दाना बिनि बर्ग रोदा एबा बिनि 72 नि मानखौ जोङो दिहुननो हायो। नैबाहाय जुदि √over थानाय लोगो लोगो जों मा होनदोंमोन? बिनि बर्ग रोदाखौ दिहुननांगौ। दा बाहाय जुदि बिनि बर्ग रोदाखौ जुदि दिहुननांगौ जायोब्ला बिनि जुदि मानखौ दिहुननांगौबा जों मा खालाम? बेखौ सानजाबगिरि बिजिरनांगोन। सानजाबगिरि बिजिरोबा जोङो मा खालामनांगोन? गाहायथिं रानलांनांगोन। दा जोङो जुदि रानोब्ला 72 खौ जोङो माजों राननो हायो? बेखौ फार्स्टआव जों माजों रानग्रोनांगोन? बयनिख्रुइबो दुइसिन रोदा अनजिमा बेजों जोङो रानग्रोनो हायो। 2 जों जोङो रानग्रोनो हायो। 72 खौ जुदि 2 जों रानोबा मा जागोन दाना? दा बाहाय ओरैबायदि राननो हायो जोङो। बेहाय 72 खौ जुदि 2 जों रानोबा 2 सानजाब 6 2 सानजाब 3 मा जायोनो? 6 जायो। 6 जानाय लोगो लोगो 7 निफ्राय 6 थाङोब्ला 1 थाबाय, 1 खौ नैबे 2 जों लाफाबा 12 जाहैबाय। दाना 2 जों मा सानजाबा 12 जागोन? 2 सानजाब 6 12 जालायबाय। होमबा 72 खौ 2 जों रानोबा 32 जाबाय। दाना बे 32 खौ 2 जों रानदोलाय। 3 खौ 2 जों रानबा 1 2 सानजाब 1 2 दाना 1 आग्लायनायखौ बेजों लाफा 16 2 सानजाब 8 16 जालायबाय, 18 जाबाय। आरो दाना 18 खौ जोङो 2 जों रानोबा मा मोनगोन? 2 सानजाब 9 18। दाना 9 खौ 2 जों रानथ' हाला। दाना माजों राननांगोन बेखौ? 3 जों राननांसिगोन। 3 सानजाब 3 9 3 सानजाब 3 9 जाबाय। होमबा दाना बिनि मा दिहुनदो दाना? बिनि मा दिहुननांगौमोन? बर्ग रोदाखौ दिहुननांगौ। होमबा 72 नि सानजाबगिरिफोरा मा मा मोनखो? रोदा सानजाबगिरिफोरा बेखौ जोङो नायनांसिगोन। 72 नि रोदा सानजाबगिरिफोरा मा मा जाखोनो? 2 आ मोनथाम जाहैबाय, ओमफ्राय 3 आ मोननै जाहैबाय। दाना बर्ग रोदा दिहुननो थिननाय लोगो लोगो जों मा खालामनांगौनो? जरा जरा लानांगौ। मोनसे अनजिमाखौ एखे अनजिमाखौ जरा जरा लानांगौ। होमबा 2 जों 2 मोनसे लादो, जरा लादो। नैबे 3 आबो मोननै नालाय 3 खौबो मोनसे लादो। नैबे 2 आ हारसिं थाबाय बे सिङाव। दा अब्ला 2 खौ मोनसे लाबाय, सानजाब 3 खौ मोननैजों मोनसे लाबाय। ओमफ्राय नैबे 2 आ हारसिं जाबाय नालाय बिनि
बर्ग रोदा गैला ओंखायनो नैखौ ब्रेकेटनि बर्ग रोदानि सिङावनो दोननो हाबाय जोङो होमबा 2 सानजाब 3 जायगा 6 जाहैबाय 2 सानजाब 3 6 ओमफ्राय बर्ग रोदानि सिङाव रुट ओभार 2 थाहैबाय होमबा बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव 72 नि माना जागोन 6 रुट ओभार 2 होमबा अपसनफोरनि गेजेराव अपसन बी आ जासिगोन थार फिननाय 6 रुट ओभार 2 जासिगोन आरो बिनि फिननाया दा कुइसन नम्बर 3 दङ 8287 नि बर्ग रोदानि मुंसेनि थावनियाव थानाय जाथावना बिसाना मा होननानै सोंदों माने 8287 बिनि बर्ग रोदानि मुंसेनि थावनियाव थानाय जाथावना बिसानखौ दिहुननांगौ दा बाहाय 8287 नाय लोगो लोगो बाहाय मुंसेयाव मा दङ मुंसे नखर नाय लोगो लोगो जों मा बुंगोन नैबे आगदानिफ्राय सानबोनाय जायो मुंसे मुंजि मुंजौ रोजा बेबायदि सानो आरो दा मुंसे होनोबा नैबे सेखौ बुंदों सेया मुंसेयाव गोलैदों मुंसे नखराव मा गोलैदों सेया गोलैदों दाना बे से जानांगौब्ला बबे मा होनदों मुंसेनि थावनियाव थानाय जाथावना बिसाना मा होनदों बर्ग रोदानिनो बिनि माने बर्ग रोदानि जेनेबा एग्जाम्पल हिसाबै हमना ला 2 सानजाबनै मा जागोन 2 सानजाबनै 4 जागोन दा बे 2 नि बर्ग रोदानि मुंसेनि थावनियाव मा जागोन 4 जागोन आरो बाहाय 4 जागोन दा बाहाय से जानांगौब्ला माबे माबे अनजिमाजों सानजाबनानै मोनो बेखौल' जों नायनांगौ से जानो थाखाय जोङो मा खालामनांगौ दा एग्जाम्पल हिसाबै हमना ला नै अपसन ए आव दङ 1 एबा 9 से सानजाबोब्ला मा जागोन 1 सानजाब 1 मा जायोमोन 1 जायो नै बिनि मुंसेनि नखराव मा जादों 1 जादों दाना 9 आ जाहैबाय 9 सानजाब 9 मा जायो 81 जायो होमबा मा जागोन बिनि नखरावबो 9 नि बर्ग अनजिमायाबो मा होनो 1 जादों बेहायबो 1 जादों होमबा 1 एबा 9 नि मा होनो बर्ग अनजिमानि मुंसेनि नखराव मा जागोननो 1 जागोन होमबा 8287 नि बर्ग रोदानि मुंसेनि नखराव थानाय बर्ग रोदाया मा होनना बुङोबा बे बर्ग अनजिमानि बर्ग रोदाया मा होनना बुङोब्ला 1 एबा 9 जागोन मा बिनि फिननाया जागोन अपसन ए आ जागोन थार फिननाय दा बाहाय नायनो अपसन बी आव से आथ' जाखागोन एबा 2 होनदों 2 आथ' जाया मानोना 2 सानजाबनि 4 सो जायो होमबा 2 आ मा होनो 2 नि बर्ग अनजिमाया मुंसेनि नखराव मा जागोन 4 सो जागोन दा एग्जाम्पल हिसाबै नैबे अपसन सी खौ नाय 1 एबा 3 3आबोथ' जाया 3 सानजाब 3 9 जायो होमबा बाहाय मुंसेयाव मा जागोन 9 सो जानांगोन बेबो जाया दाना मोनसेबो नङा बेबोथ' नङा मानोना बिनि फिननाया अपसन ए आनो जासिगोन बिनि थार फिननाय कुइसन नम्बर 4 आव दङ 5476 नि बर्ग रोदानि मुंसेनि थावनियाव थानाय जाथावना बिसाना मा होननानै सोंदों माने 5476 नि बर्ग रोदानि मुंसेनि थावनियाव थानायखौ सोंदों कुइसन नम्बर 3 निजोंनो एखे बेबो अनजिमाखौल' आङो सोलायनाय जादों एसे बुजायबावनो थाखाय दा बाहाय 6 होनना बुंदों मुंसेयाव मा दङ 6 दङ दा बिनि बर्ग रोदानि मुंसेनि थावनिखौ सोंदों होमबा 6 खौ बाहाय माबे सानजाब अनजिमाजों सानजाबबा मुंसे नखराव 6 जागोन दाना बेखौ दिहुननांगौ आरो एखे अनजिमाखौ सानजाबनानै दा जोङो बर्ग रोदा होनोब्ला बेखौ बुजियो नालाय बे जाबाय मोनसे बर्ग अनजिमा आबुं बर्ग अनजिमा बिनि बर्ग रोदाखौ दिहुननांगौ आरो माने मुंसेनि थावनियाव थानाय अनजिमाखौ दिहुननांगौ बर्ग रोदानि मुंसेनि थावनियाव थानाय दा एग्जाम्पल हिसाबै एबा अपसन हिसाबै दङ 2 एबा 3 दाना 2 नि सानजाबनानै मोननाया मा जागोन 2 सानजाबनि मा जागोन जुदि बिनि बर्ग रोदाया 2 जायोब्ला होमबा 2 सानजाबनि मा जागोन दाना 2 सानजाब 2 4 जागोन होमबा मुंसेनि नखराव मा जागोन 4 जागोन बियो बाहायथ' 4 नङा 6 सो होमबा बे जानाय नंला एन्सारा दाना नैबे अपसन बी आव नाय 4 सानजाब 4 मा जागोन 4 सानजाब 4 16 बेहाय नै मुंसेनि नखराव मा जाखो 6 जाबाय ओमफ्राय 6 सानजाब 6 मा जायो 36 दाना बिसिनि मुंसेनि नखराव मा जाबाय 6 जाबाय होमबा बिनि फिननाया मा जानो हासिगौ नैबे अपसन बी आनो जासिगोन बिनि फिननाय दा नैबेखौ नाय 3 निखौ नाय 3 सानजाब 3 9 सो जायो बेथ' नंखाया आरो नैबेखौ नायदो लाथिख' सानजाब लाथिख'आनो जायो बेथ' मुंसेनि थावनियाव 6 जानाय नङा होमबा बिनि फिननाया अपसन बी आ जाहैबाय बिनि थार फिननाय दा कुइसन नम्बर 5 आव दङ बे जाहैबाय बेहाय बर्ग रोदा थानानै नैबेहाय बिदि थि होयोबा मा दिहुननांगौनो बिनि गन रोदाखौ दिहुननांगौ बाहाय 1000 दङ 1000 नि मा दिहुननांगौनो बियो गन रोदाखौ दिहुननांगौ बाहाय नों 1000 नि माना जागोन होननानै सोंदों होमबा बिनि
गन रोदाखौ दिहुननांगौ आरो नैबेबायदि सिना जाहैबाय गन रोदा बेखौ होनो गन रोदा बे सिनखौ गन रोदा जुदि बेबायदि गन रोदानि सिङाव बेबायदि अनजिमा थायोब्ला बिनि माखौ दिहुननांगौ गन रोदाखौ दिहुननांगौ दा गन रोदा होनाय लोगो लोगो जोङो बेखौ इंराजियाव किउट होनना बुंगोन किउट माने मा जागोननो बाहाय मोनथाम एखे अनजिमाजों सानजाबनांगोन मोनथाम एखे अनजिमाजों सानजाबनायनि मोननाया जाहैबाय आबुं गन अनजिमा जागोन बै सानजाबगिरि मोनथाम एखे अनजिमायानो जागोन गन रोदा जागोन आरो दा बाहाय 1000खौ मा मोनथाम एखे अनजिमाजों सानजाबनो मोनगोन दाना 1000खौ मा एखे मोनथाम अनजिमा सानजाबनो मोनगोन बेखौ नागिरनांगौ दा जोङो बाहाय अप्शन ए आव दङ 10 दङ दाना 10 मोनथाम सानजाबा मा जागोन 10 जुदि 10 मोनथाम सानजाबा मा जागोन बाहाय लाथिख' मोनथाम जाहैबाय 1000 जागोन होनबा 1000 नि गन रोदाया मा बिनि गन रोदाखौ जुदि सोङोब्ला मा जागोन 10 जागोन मानोना 10 मोनथाम सानजाबाबा 1000 जायो बेखायनो बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए आ जागोन बिनि फिननाय दा कुइसन नम्बर 6 बे कुइसन नम्बर 6 आ दङ जाहैबाय माने 27 नि गन रोदाजों दाजाब 64 नि गन रोदा 125 नि गन रोदा बिसोर मोनथामखौ दाजाबनानै मा मोनो बेखौ दिहुननांगौ आरो नि माना मा होननानै सोंदों माने बिसोर मोनथाम अनजिमानि मानखौ दिहुननांगौ आरो दा बाहाय बेनि 27 नि बे जाहैबाय गन रोदा दिहुननांगौ दा 27 नि गन रोदाया मा जागोन 64 नि गन रोदाया मा जागोन 125 नि गन रोदाया मा जागोन दा बेखौ जोङो मा खालामनांगौनो दाजाबनांगौ गन रोदा दिहुननायनि फर्मुलाबो दङ जोंना ओरैबायदि नैबे 27 नि रोदा सानजाबगिरिखौ जोङो दिहुननो हायो 27 नि जुदि रोदा सानजाबगिरि दिहुननांगौ जायोब्ला ओरैबायदि दिहुननो हायो नै बेबायदि दा बाहाय जोङो बेखौ 27 खौ जोङो फार्स्टआव माजों रानगोन बाहाय 2 जोंथ' रानजाया बियो 2 नि एसे देरसिन बर्ग रोदा अनजिमाखौ नांगौ जोंनो रोदा अनजिमाया जाहैबाय 2 नि एसे देरसिना 3 जों रानगोन 27 खौ 3 जों रानबा 9 जागोन 9 खौ 3 जों रानबा 3 जागोन बा 3 मा जाबाय मोनथाम जाहैबाय 3 मोनथाम सानजाबोबा मा जायोनो 3 मोनथाम सानजाबनाय लोगो 27 जायो होननानै जोङो बुजिबाय होमबा बे 27 नि गन रोदाया मा जाखो दाना 27 नि गन रोदाया जाहैबाय मा जाखो 3 जाहैबाय दाना 64 नाबो बेबायदिनो 64 नि गन रोदाखौबो जोङो दिहुननो हायो 64 नि गन रोदाया जागोन बेखौ ओरैबायदि रानलांनो हायो नै 2 जोंबो राननो हायो 2 जों राननोसै 2 जों रानोबा 6 खौ 2 जों रानबा मा जागोन 6 खौ 2 जों रानबा 3 बे 4 खौ 2 जों रानबा 2 ओमफ्राय आरो 2 जों रानबावदो 16 आरो 2 जों रानबावदो 8 आरो 2 जों रानबावदो 4 आरो 2 जाहैबाय होमबा मोनथामजों मोनसे लागोन मोनसे मोननै मोनथामजों मोनसे मोनथामजों मोनसे होमबा 2 आ मोनथामजों मोनसे लाबाय 2 मोनसे ओमफ्राय मोनथामजों मोनसे 2 लाबाय होमबा 2 सानजाबनाय 4 जाहैबाय होमबा बिनि गन रोदाया मा जाखो 64 नि गन रोदाया 4 जाहैबाय दा होमबा 27 नि गन रोदाया मा जाखो 3 प्लास 64 नि गन रोदाया 4 प्लास दाना 125 नि गन रोदाखौ नांगौ दाना 125 नि गन रोदाया जागोन बेखौबो दिहुननो हायो 125 खौबो दिहुननो हायो 5 जों राननो हायो 5 जों रानोबा मा जासिगोन बियो 25 जासिगोन आरो 25 खौ 5 जों रानबा मा जागोन 5 जागोन होमबा 5 मोनथाम जाहैबाय मोनथामजों मोनसे लानो हायो जोङो होमबा 125 नि गन रोदाया मा जाहैबाय 5 जाहैबाय होमबा बेखौ जोङो प्लास खालामनांगोन बेखौ प्लास खालामोबा मा जागोन 5 प्लास 4 9 9 प्लास 3 जोंना मा जागोन बे 9 प्लास 3 12 जासिगोन होमबा बिनि फिननाया मा जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सि आ जासिगोन बिनि थार फिननाय दा जोङो बेखौ बेबायदि दिहुननांगोन बेबायदि कुइसन सिगांनि ग्रेड 3 ग्रेड 4 आवबो जोङो फैनाय नुदों दा बे रोखोमनि कुइसनफोरा एग्जामफोराव फैयो बेखायनो मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय कुइसन नम्बर 7 आव दङ 4 रुट ओभार 7 प्लास 2 रुट ओभार 7 दा 4 रुट ओभार 7 जों 2 रुट ओभार 7 जों प्लास खालामनांगौ माने 4 रुट 7 जों 2 रुट 7 जों मा खालामनो दाजाबनांगौ दाना दाजाबोबा माबायदि दाजाबगोन दा बेखौ ओरैबायदि दाजाबनांगोन 4 रुट 7 प्लास 2 रुट 7 बेखौ जुदि दाजाबनांगौ जायोब्ला जों मा खालामनो हायो बाहाय बेयावबो रुट 7 दं बबेयाव रुट 7 दं होमबा मोननैजों मोनसे रुट 7 लानांगोन जों कमन लानो हायो बेखौ मोननैजों मोनसे रुट 7 लागोन ओमफ्राय नैबे 4 जों 2 जों मा खालामगोन प्लास खालामगोन 4 दाजाब 2 बेबायदि जागोन ओमफ्राय रुट 7 खौ मोननैजों मोनसे लाबानो जागोन दा ओरैबायदि जासिगोन बियो 4 जों 2 दाजाबासो जागोन
2 जागोन बा 6√7 जाहैबाय बियो 6√7 जाहैबाय बा बिनि फिननाया मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी आनो जासिगोन बिनि थार फिननाय दा क्वेश्चन नाम्बार 8 दङ 5√6 माइनास 3√6 दाना 5√6 खौ 3√6 जों दानख'नांगौ दाना 5√6 खौ 3√6 जों माइनास खालामनांगौ मा जागोन दाना दानख'योब्ला दा ओरैबायदि जागोन बियो 5√6 माइनास 3√6 मा जायोनो बेखौबो मा खालाम बेयावबो 6√6 दङ बेयावबो √6 दङ होमब्ला मोनसे √6 कमन लाबानो जाबाय होमबा 5 निफ्राय डाइरेक्ट 3 खौ दानख'बानो जागोन 5 दानख' 3 बेबायदि जागोन ओमफ्राय √6 आ मोनसे थागोन दाना दानख'योबा मा जागोन 5 निफ्राय जुदि 3 दानख'योबा 2 जागोन बाहाय 2 जाहैबाय ओमफ्राय √6 जाहैबाय होमबा बिनि फिननाया मा जागोन बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आ जासिगोन बिनि थार फिननाय नोंथांमोना बुजिदों जानो हागौ बेबायदि गोरलै कुइसनफोरानो मालाबा समाव कनफिउज खालामनानै एग्जामफोराव आन्दायहोयो आङो बेखायनो दिनै बेबायदि गोरलै इजि सोंलुफोरखौनो आङो लाबोनाय जादों आङो उननि समाव एसे गुबुन रोखोमनि आङो सोंलुफोरखौ लाबोगोन दा नोंथांमोना बे सोंलुफोरखौ बुजिखायोमोन जानो हागौ एबा हाखायोमोन जानो हागौ अब्लाबो नोंथांमोना मोजाङै बुजिसिनायनि थाखाय आङो बेखौ लाबोनाय जाबाय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोनथोंसै थेंक इउ